अन्थाइबो थांगोनथ' Hello everyone, welcome back to my YouTube channel guys. नोंथांमोना माबोरै दं? इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं. दिनै जों दा guys मानस थांनो नागिरदों guys. मानस नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ बोरै जायोथाय जों इयाव जों दा गासै साब्रै दङ guys. आङो ओमफ्राय इयाव जोंनिया जयन्त ओमफ्राय मार्जित फंबाय दं ओमफ्राय सोमदोम आदा दङ. ओमफ्राय guys सासे जोंना आरो लेस्रानिफ्राय थांगोन खुंगुर होनना बुंनाया बिथाङा फैनो हायासै. दिनैयानो फैनो गोनांमोन बियो माने फैनो हायासै guys. बे न'निफ्रायनो थांसिगोन. स' guys होमबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. दिनैनि भिडिअ बोरै जायो. अमा गासैबो guys 350 सेरसेयाव जों दा guys एसे माने इयाव लाखिदो आरो माने अमा बेदरबो माने जों लाबाय guys. बाजार दिनै बरमा बाजार ना गाइस बेनिफ्रायनो बेदरखौ लाना फैखादों जोङो अमा बेदरखौ ओमफ्राय नै दा दै लानो नागिरदों ओमफ्राय जों डाइरेक्टलि होलांसिगोन गाइस आरो नायलांबाय थादो बाय. Guys जों दायो प्राय फैयै जों दा 50% मोनफैबाय आरो ना लामा आरो बारा गैला आरो एसेबो फैदो आरो एसेबो थांबावबा जों मोनसिगोन guys. एसेयाव हासुना लाबाय जों guys गारिखौ लाखिदो बरासे जोंहा सोंदुंना दं बयासो भिडिअ बानायगासिनो इयाबो इउटुब चेनेल दं ना guys. जों दायो बर्तमान एसे रेस्ट आरो ना guys बिराद मोजां बार फैगासिनो इयाव guys. Guys जों दायो जोंहा नै ब्र खुंगुरनि न' मोनफैबाय guys. जों दायो नै जोंहा ब्र खुंगुर ब्र माने इनिफ्राय थांसिगोन आरो मिया थांनो गोनांमोन माने प्रब्लेमनि थाखाय खामानिनि थाखाय थांनो हायासै आरो ना बिथाङा जिखि जाया दा नैनिफ्राय खाथि जाखायो बिसोरनिफ्राय बारा गोजान जाया. जों दा इसोरनिफ्राय बन लादों ओमफ्राय केरासिन थाव अमा सावनो थाखाय साथा गुदि लादों guys. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. इनिफ्राय बारा गोजान गैलाब्रा सारायबो लासिगोन इनिफ्रायनो दा जों दा इयाव बरासे गय जानि आरो ना guys जिरायनानै एसे दै एसे लोंनि गय जानि ओमफ्राय डाइरेक्ट थांसै guys. जों दायो खुंगुरलानिफ्राय न'निफ्राय ओंखारबाय जों दा guys. जों दा थांसै इनिफ्राय बारा गोजान नंला बरासे गय सय जाना लाबाय guys. ओमफ्राय जों दा होलांनोसै आरो ना guys इनिफ्राय Was never easy growing up. About time I read a book to distract myself from this reality. Oh, it's been a couple years, I feel the same. Guess I'll never really learn this fucking game, but I'm here to play it now. I don't wanna cry again, even if I lose. Guys जों दा बर्तमान इयाव एसे ब्रेकफास्ट खालामना लानि guys. पुरि হ'ব ना रुटि रुटि दे হ'ব दियक गरम गरम जानोसै एसे guys जाना लानोसै ओमफ्राय आरो होलांनोसै आरो guys डाइरेक्ट मन्जिल बानायगासिनो बरियासे guys. जोंना ब्रेकफास्टआ नै बेनो नायना लादों guys बरिया एकदम नै जोंना खुंगुरा जाबायानो आरो ना खामब्रदो साला खै साथाम जोंना जयन्त मार्जित फंबाय सोमदोम जागासिनो पुरा जानोसै र' आंबो जानोसै दे guys बास दे होमबा जाबाय दे. बे बार हाबनो मोनासै जिखि जाया जों दायो guys मोनफैबाय दे नै आरामसे
Ei manusia mar jahat di Sunday na? Sunday guys, बहुत मानसि जादों. Oh no guys, नायनो हागोन नोंथांमोना मा nice place. थाखायो get pass ना नामा जों दा get pass होनांबाय दा guys ओइ इजों जा मा माने माबाफोर पार्कफोर दं नामा इजों रिजर्ट हा दा रिजर्ट दं ना बाइक को बेसे 40 ना 40 गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै ला इयाव बानायना दोनदों बाइकआव 40 ओमफ्राय लाइट मटर इयाव माबा बेसे बायो मोजाङै नुस्लाबाखै आङो एसे मोजाङै देखायना होनोसै नोंथांनो नायनो हागोन नोंथांमोना गाइस मार मानसि गाइस मार मानसि फै नोंथांमोनाबो फैनो हागोन गाइस दिनै सानडे ना आरो सानदेआव मार मानसि जाखादो नायनो हागोन नै इयाव माने बट दङ बटआव गाखोनो हागोन नोंथांमोना इयाव नावाव गाखोनो हागोन आरो बे पिकनिक फुजायाव फैनाय रखमसो मोनदों जोंनो मेला गाइस मेला फैसा नांदों मेला माबा मा होनो दैजों फैसा नांदो जायगाखौ हले दैजों प्लेस बायदि नुदों wow यार sebentar roh ontai itu roh hey hey kelas kemari Lago. गाड़ी का नारने गोनां जादों गाइस नारनो गोनां जाबाय गाड़ी नारनाय मजायानो बेलेग गाइस मार हिट So guys बिदिनो आरो जोङो जायगायाव थांबाय थांनानै जेब्ला इदिनो मार बार फैनायाव एसे बस्ता लांफादोंमोन आरो जेने इदि स्क्रिन बा इदि जेबो लांनाय जायासैमोन ओमफ्राय इदिनो बस्ताखौ हानानै इदि बानायबाय आरो बार नाङा बिसा माने बारनि थाखाय माने अर जोंनो नागिरा आरो ना संनो हाखाया मार बारखाय बेनिखायनो नोंथांमोना थांबोला बेयाव मोनसे सोंथेनो हानाय बिसा थांबानो जाबाय आरो ओंखाम संनायखिनियाव हेथेनो गोनां जायो आरो मार बार फैखायो ओमफ्राय
गासिबो जों रेडि खालामजोब्बाय आरोना गाइस बे समाव आरो संनो रेडि खालामखाजोब्बायमोन जोङो ओमफ्राय नैखै जोंना एकदम मार्टियास पुरा ओमफ्राय जोंना गावबा गाव खामानियाव नांलांदों ओमफ्राय गाइस बिदिनो मावलायनानै जाबोला मोजां नाङो गासैबो हिट नाङो इन्ट्रेस्ट नाङो ओमफ्राय जोंना गाइस गासैबो ओंखाम खुरखाजोब्बायमोन ओमफ्राय जों जानानै दसे थानानै एसे एन्जय खालामनानै ओंखारलांदोंमोन आरो गाइस जों बेनिफ्राय ओमफ्राय बिथांनि पस्टखौ नायनो हागोन नोंथांमोना गाइस मार जेनेबा फट' लाहरनाय एक्सना डेन्जार लाहरखादोंमोन ओमफ्राय गाइस बिदिनो आरो गान दामनाय दङ नानान गान हाल्ला बिदिनो गाइस कपिराइट क्लेम फैगोन ना बेनिखायनो एसे भइस क्लिपखौ आङो होना होबाय आरो गाइस एन्जय खालामना फैबाय आरो ओमफ्राय बिराद मोजां नांदों बे जोंनि ममेन्टआ बिराद हिट जाखादोंमोन जायखिजाया नोंथांमोनाबो फै बेयाव फैना एन्जय लाफै जागाय हले मार मोजां गाइस स' बिदिब्ला गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामलांदो खालामालासिनो थाना गाइस बिदिनो आं नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन बिदिनो बेरायनाय जायगा देखायनाय स' गाइस नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गाइस बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गाइस बाय बाय लाभ इउ अल गाइस